पिकनिक जानो फैलायबाय नै जों गासिबो क्लासमेटफोर आरो क्लासमेटनि हाबा जायैनि फिसायफोर आरो सोरनिबा हिन्जाव दङ। बेबायदिनो जों गासिबो क्लासमेट रंजा बाजा पिकनिक जानो फैदोंमोन नलबारिनि कानुवा रिजर्टआव। दा बिदिनो नै जागायजेनबाय संनाय खावनाय लाहार फाहार अर जरायनाय साराय बायदि बायदि नै दा नैबे माखासे जोंनि सिख्ला लोगोफोरा बेदर एवदों दालि संखांबाय नै बे मोनसिगोन आरो बिदिनो सोलिगासिनो दङ जानाय लोंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बेयाव फैनानै जोबोद रंजानाय मोन्दों मानोना बे प्राइभेट प्लेस रावनिबो उसुबिदा गैया। जेरै पिकनिक प्लेसाव थांबाथाय पाब्लिकफोरनि गोबां डिस्टार्ब मोनो नाथाय बेहाय मोनाखै। दा नै बिदिनो अमा हांनाय दाउ हांनाय जागासिनो दङ आरो बिदिनो बेयो जादों नै गासिखौबो नोंथांमोन देखायनाय जागोन नायलांबाय थाबानो जाबाय। आरो नैबे दा एवबाय जोङो लकेल दाउ नै लकेल दाउआ मोननोसैयानो मस्ला मस्लि होखाजोब्बाय नै हालदै होबाय। दा बिदिनो नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ नै आलुबो होना होफाजोबनो